Hai look all get all on the topic now. Kamu tiga hai working time नैबे जोंनि गामि ओरैजाय डाइलग केराम गेलेहैनो नागिरदों लोगोफोरजों खामानियानो जोबाखै हा दारि सारि लावजोब्बाय दारि लावबाय हाय नै लाइभ भिडिअ नोंथांमोननो होदों ए जोंनि गामिनि ओरैजाय हर बे लबार बारि हमारा गाँव है उधर देखो उधर एक कैमरा ऐसे भी बताना मुझे हाय दोस्ती कली दसे मेथाइ खननो मेथाइ खननो रोंलालै माबोरै मेथाइ खननांगौ नों खोन्थाहर दे मा मेथाइखौ खननांगौ मेथाइ खननाय देलाय माबायदि मा मेथाइ खननांगौ खोन्थाहरलाय दे खनना मा मेथाइ खननो मा मेथाइ खननो दे खोन्थाहर आं गोसोआव गैयालै बारा गसपेल मेथाइ खननोसै ना मोनथिया दाबो मानो बासायगिरिखौ बुजिसिनाया दाबो मानो सोरजिगिरिखौ बै फोरबोखौ जाया नोंखौ सोरजिबाय जाया नोंखौ बासायबाय जाया नोंखौ सोरजिबाय जाया नोंखौ बासायबाय मोनथिया दाबो मानो सोरजिगिरिखौ हालालै उदांस्रि लाहानि लामायाव नङा खनसाय लाहानि लामायावसो दं आं खनसाय लाहानाव आंना रिप्लाय हरजाफिनाखैलै मेसेज रिप्लाय हरनो हायाखै खनसाय लाहानि लामायावसो दं आं नै जायगा नाय नैबे खनसाय लाहानि न' इधर देखो हेलौ मेसेज हरलाय guard your privacy about your community guideline होद मेसेज हरजायाखै आंहा मेसेज हरनो थाखाय बानायनांगौसो नोंथांमोननि मेसेजखौ आं नुगासिनो जयेल बाबा क्या वीडियो बनाता है ऐसा कोई वीडियो बनाता है क्या पागल बरिया दु मा गामि नोंना गामिया जोंनिया जिंगाबिल सोरांजुलि दिंगाबिलाव दङ आङो बुस्थु आं नोंनो मेसेज हरनो हायाखै अमा बेदर फोरानना दोन आगै
अमा बेदर अमा बेदरानोथ' बायनांगोनसोलै दिनै अमा मासे बुथारदोंमोन जाखांबाय अमा बेदर जाखांबाय दिनै अमा बेदर जानानैथ' बुजोब्बाय नै बोरमा जालाय अमा बेदर जालाय जानानै अमा बुजोब्बाय आं नोंसिनि मेसेज हरनो मोनाखैलै हरजायाखै आंहा नैयाव एसे प्रब्लेम जाना दं साबिना लाहानिखौ औ साबिना लाहानिखौ जाखांबाय दिनै साबिना लाहा ओरै गेवलां लाहा बुथारनायमोन बेखौ जाबाय नोंबो मिथिबावोसो होमबा ओइथिंनो अनजायाल'बार फोरानदों आं हारसा मा हारसाबारिनि आं आस्राबारिनि आस्राबारिनि दस आस्राबारिनि होमबालाय माथो खाथिसिना आं बारा सिनायनो मोना हायाखैलै नामाथ' मानसिखौथ' नायहाब आस्राबारिनि नामा बुस्थुआ माने फटकआ मोजां फैयाखै नालाय सिनायाखै आरो नै जोंनिया नों आस्राबारिनिबा जोंना नैबे सोरांजुलि खाथियानो आरोना गामिया एखेसो टाइम पास दसे ओरैनो नोङो जों गामिनिफ्राय खारलांबायना आंलाय माहानि ना नोंथ' जों गामिनिफ्राय खारलांबाय खारलांनायखाय सिनायला सानदों नामा नोङो अ सिनायबाय सिमिसननि लोगो नै आंनि भिडिअ'खौबो नायदो ओं दे नायगोन र' दा नायगोन आं दा लाइभ भिडिअ' होखांबा नायनोसै बेथ' आंलाय माहानि होननायाथ' बेथ' जों गामिनिफ्राय खारलांनायसो खारलांनायखाय सिनायला सानदोंदां हेलौ बिथिं स्कुलनि मानसि थांदों बुस्थुआ बारा मोजां नेटआ नाङाखै आंहा नेटनि थाखाय प्रब्लेम ओंखायनो बारा एसां माबा जायाखै स्पिड जायाखै आं नोंसोरनो मेसेज हरफिनगौमोनलै मेसेज हरनायानो जाला बुस्थुआ आं गाज्रि खालामना लाबाय बुस्थुआ बेयाव एसे माबा खालामना लाग्रोनांगौमोन आङो खालामनो हास्लाबासै होद एसे गोजा नुहोनोसैलां नोंसोरखौ ब्लेक एन्ड हवाइटनो दासो समायदों दा होद गाज्रि नुयोलै थांजोब्बाय नामा गासिबो आरो मा सोंनो गोसो दे सोंहरबाव ए जोंहा बेखौ कल खालामफिननांगौ दे दा खोन्थागोन आं आं बेलेगावसो दंना दा न'आव थांबा खोन्थागोन आं न'नियाथ' रिसार्ज गैया आंनिजोंसो कल खालामना होनांगोन न'निया बेलेन्स गैया दा कल खालामना खोन्थागोन आं कल खालामना होगोन आरो खोन्थानो माने अल गेट ना अल मेसेज नन हल मेसेज गेट ओइथिं आइजोफोर फैगासिनो ओरैजाय माहानि आइजोफोर फैदों आंबो सिनायलायलांला बेनिफ्राय कल खालामनो थिननानै मा खालामनांगौ आंलाय माबाफोर एनि खौरां एनि दुखु एनि प्रब्लेम एनि डाउट बुंदो एनि दुखु
मानसिफोर फैदों हा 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 होद दोनथ'नोसैलै दे होमबा बाय बाय अके दोनथ'नोसै